खुलुमबाय आरो गिबियावनो नुजाफैनो हानाय जानाखि हटेल्सफोर बा इलेक्ट्रनिक्स मिडिया पार्टिफोर जेरै SNM निउज, आर'नाइ रादाब, बड'सा, बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड एक्सप्रेस आरो बड'लेण्ड बुब्लि मिडियानि नोंथांसिम हामलायहरनायखौ आं जासिहरबाय। दिनैहाय जानाखि जों प्रेस मिट लादों दा माने नोंथांमोना नुदों जानो हागौ जोंनि NLFB-नि नामाव एसे गुलाय गुजाय खोनादों जानो हागौ नोंथांमोना। दा बेनि इस्युखौ लानानै माखासे जिनिसफोरखौ आं दा सावरायनो सानदों। जोङो थांनाय 28 तारिख मार्चनि 2022नि क'क्राझारावहाय माने खारालखारि क'क्राझार NLFB डिजिटेटेड केम्पआवहाय जोङो जेनेरेल मिटिं प्लास काउन्सिल मिटिं जादोंमोन। बेहाय जोङो माखासे जोंनि जानाखि केडार्सफोर दङ NLFB-नि जानाखि एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावबाय थादोंमोन बेखौ जोङो डिसचार्ज होनाय जादों। दा माखासे जोंनि जानाखि केडार्सफ्रा डिसचार्ज जादों जों बिनि लिस्टफोरखौ जों नोंसोरनो गथायगोन जाहाथे बिसोर दा खामानि मावगासिनो दं जानाखि खामानि मावगासिनो दङ जोंनि NLFB आफादनि नाम लानानै बेखौ थारमाने जों हाबजानाय मोनाखै। दा खोनानो मोन्दों मैया सनितपुर जिल्लायाव बे होनदों दि निउस पर्टेलफ्रा होनदों NLFB हमदों आथिङाव गावदों आरो सोरखौबा उल्टापानियाव NLFB हमदों गावदों बेबायदि खोथा ओंखारदों। सनितपुराव जानाखि हमजादों जानाखि मानसिफोर हमजादों सोरबा गेन्द्रा माबा नाम खोनादों एक्जेक्टलि डिटेल्स रिपर्ट दङ खिन्थु नामफोरखौ गोसोआव गैजोबा खिन्थु बिसोरो NLFB आफादनि मानसिफोर नङा। ओमफ्राय जानाखि उल्टापानियावहाय दाखायत खालामनायावहाय रां लुथिनायाव हमजानानै गावथारजानाया सेंग्राया नंगौ बियो NLFB-मोन थिगानो खिन्थु बिसोरखौहाय जोङो 16 जनखौ जोङो 28 तारिख मार्चनि 2022 बे समबारखालिमोन बियो जेब्ला जोङो क'क्राझारावहाय NLFB डिजिटेटेड केम्पआवहाय जों काउन्सिल मिटिं प्लास जेनेरेल मिटिं जयै सावरायलायनानैहाय जोङो बिसोर केडार्सफोरखौहाय जोङो माबा खालामदोंमोन मा होनोमोनलायो डिसचार्ज होनाय जादोंमोन जोङो। माखासे डिसचार्जफोरनि माबाया बेयावनो दङ लिस्टफ्रा जों नोंसोरनि उनावहाय गथायनो होनो हागोन आरो फारियै आं नामफोरखौ बुंलांग्रोनि सिगांहाय बेनो जाहैबाय गेवलां बसुमतारी बि गनायथि ओमफ्राय फारबल दैमारि डि फोसाबग्रा गिबियान बसुमतारी बि गाग्लोब आनिनियास बसुमतारी बि अन्थाव राजदीप बर' बि रेवरिउ सोरांसार गयारी बि सेबखां सानसुला वारि W सान्थोब बे मानसिया मैया थैबाय। दुखु मोनो आंबो सासे बर' लाइमोन जानानै गावनि सेंग्राफोरखौ बा गावनि बर'नि जानाखि लाइमोन सेंग्राफोरखौ थैनाय होननानै खोनायोबा नाथाय जोङो बिसोरखौ बार बादा होदोंमोन कि आफादनि बेरेखा खामानि दामाव एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ दाखालामथ' जों गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दं होननानै जों बार बुजायदोंमोन इनक्लुडिं न'आवबो थुनहरदोंमोन मानसिखौ जोङो बार फन खालामदोंमोन बिदि दामाव होननानै नाथाय अबथिरा रुंसारि जालांबाय जों बेखौ आंबो दुखु मोनो बिमा बिफानिसिम आंबो बे खोथाखौ सावरायगोन टाइम फैबा आरो दंबावो जनास नार्जारी एन जेथो बिजय बसुमतारी बि बारखाव बिपुल बसुमतारी बि बिग्राय दिप बसुमतारी बि दान्थाल रजेन दैमारी बि रायदों मिथिंगा बसुमतारी बि माइबं आरो दंबावो समर रामसियारि बि सिजौ चन्दन रामसियारि बि सिनायलां आरो तुरुन बसुमतारी बि थांखि बिसोरो जानाखि जोंनि केडार्सफोरमोन NLFB-मोन बिसोरो गासैबो केम्पआवनो थाजोबोमोन। ओमफ्राय बिसोरो न'आव थांनो सुथि लानो होननानै बुहुद गोबाव जाबायमोन जेब्ला जोङो एसे दस्रा आबहावा बारनाय खोनायो बे समाव जोङो फन खालामफिनजोबदोंमोन मानसिफोरखौ बुजायदोंमोन फै केम्पआव सावरायनो होननानैहाय खिन्थु बिसोरो दे थांगोन दे सोरबाया होनो दे थांगोन दे सोरबाया होनदों आं उमुक एप्लाइ खालामदों सोरबाया होनदों आं उमुक मावदों खिन्थु लास्टआवहाय जोङो फाइनालि पिक्सारा मैयासो क्लियार जादों आरो बिसोरो जोंखौ सोरखौबा फन हरनानै बुंदों जों थांला माला होननानै बिदि बुंदों। ओरै उल्टापानि एरिया ओरै आमटेका खैलामेला आनन्द बाजार क'क्राझार ओरै सनितपुर जानाखि दा हाल्ला सिल्ला जादों जोंनि नाम लानानै NLFB नेसनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बड'लेण्डनि नामाव लानानै जानाखि हाल्ला सिल्ला जादों बे जोंनि आफादनि मानसिफोरमोन थिगानो जानाखि गावथारजानाय आं दा बुंनाया W सान्थौआ खिन्थु बिसोरखौहाय जोङो 28 तारिख खालिनो जोङो डिसचार्ज होनाय जादों ज' काउन्सिल मिटिं जिरायनानैहाय। दा दुखुनांथावा बेसो बिथांमोना दि दा माखासे ससाइटियाव हामजायै खामानिफोर मावगासिनो दङ आं बिथांमोनखौ खावलायो बा एपिल खालामो
NLFB सासे आफादगिरि जानानैहाय भाइस चेयारमेनबो दङ आंनि खाथियावनो आरो काउन्सिलिं मेम्बार्सफोर माखासे दङ उदालगुरि केम्पनिफ्राय बुंनाय जादों बे जिनिसखौ जानाखि केडासफोरा दा डिसार्ज जादों बिसोरखौ आं खावलायो गुरैयै बेबायदि खामानिखौ दामाव नांगौबा नोंसोरो थांनानै सान्दा जाहैफिन एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावबाय थानायखौ जोङो रावनिबो दुश्मनबो नङा जों रावनिबो हेंथाबो मावा जों नोंसोरखौ नागिरनोबो थाङा खिन्थु जों खावलायो बेबायदि दामाव जाहाथे रायजो राजाफ्रा जानाखि गोरिब गुन्द्राफोर दङ हाग्रा सेर सेर बिसोरखौ सान्थि थानो होआ आरोखि हायोबा नोंसोर ज' फै पुलिसनि आखायाव नोंसोर रायलाय खिन्थु बेबायदि थाखोमा सोरखौबा दम दाखायत खालामनानै बा सोरखौबा हाथियार देखायनानै गोरिब गुन्द्रा बा सोरनाबा माइ फाननाय सोरनाबा गय फाननाय बेफोरबायदि फैसाखौ माबा खालामनानै लांनो नाङा दम होनानै लांनो नाङा आं गुरैयै खावलायो आरो खनसेबाव मैयाहाय बिटिसिनि आइजिपि डक्टर एल बिष्णु ओमफ्राय एसपि क'क्राझारनि प्राक्टिक टिउबे आरो एडिसनेल एसपि सुरजित सिं बिसोरो मैया क'क्राझार NLFB केम्पआव थांदोंमोन प्रेजेन्टेड केम्पआवहाय जों ज' सावरायदों बिसोरो होनदों सानबासो टाइम जों होगोन बेयाव जुदि फैफिननो हायोबा बेबायदि खामानिखौ जुदि गारोबा जोङो अपारेसन खालामा खिन्थु सानबानि गेजेराव जुदि सफैयाबा बा कन्टेक्ट लायाबा पुलिसफोरजों बिसोरो अपारेसन खालामगोन आरो दा लेटेस्ट जोंखौहाय दा इनफरमेसन होनायावहाय जिपि सिं सारजों हिरेनाथजों बेबायदि जिनिसफोरखौ बिसोर बाबाय मानो होनबा बर'नि गेजेराव बार बार हाथियार देग्राफोर जाबाय थायोबा माने पुलिस प्रशासननि साइडनिफ्रायबो थारमाने एक्सकिउस होनाय जिनिसखौ दोननो नागिरा बेनिखायनो आङो जानाखि दा बिथांमोना जुदि बे प्रेस मिटखौ जुदि मोनोबा बा खोनायोबा आं गुरैयै खावलायो बेफोरबायदि खामानिखौ दामाव दे डिसार्ज जाबाय जोब्बाय NLFB आफादाव नोंसोर गैला थिगानो खिन्थु नोंसोरो पुलिसफोरजोंहाय बा जगाजग खालामनानै बा बबेबा मिडिया पार्सनफोरजों जगाजग खालामनानै नोंसोरो सान्दा जानाया मोजां आं बेखौसो खावलायो जाहाथे आङो सासे सेंग्रा लाइमोन जानानै आंबो सासे बर'थ' आङो दा थैलायनायखौ बायो सासे बर' थैनायाव जोंहा बेसेबां खहा जायो सासे गथ'आ जुदि 25 बोसोर सेंग्राया जुदि थैयोबा गावजों गाव दावराव दावसि जालायनानै थैयोबा बा 25 बोसोर जों सासे मानसिखौ नेफिननांगौ जायो दा बेफोरखौ सानोबा बेफोरखौ मिथियोबा बा बुजियाखैमोनबा बुजिनानै ला फैफिन न'खरखौबो दुखु होनो नाङा बिदा फंबायफोरखौबो दुखु होनो नाङा दा जुदि नोंसोर जुदि बिदि उत्पात खालामबाय थायोबा न'खराबो प्रेसार मोनगोन बिमा बिफाफ्राबो दुखु मोनगोन बुहुत रोखोमनि जालांनायनि चान्स दङ बिनिखायनो बिथांमोनखौ आं खनसेबाव आरोबाव गले गले गुरैयै खावलायबावो बिदि खामानिखौ गार आरो नोंसोरो पुलिसनि आखायाव बा माबा मोनसे संगठननि थ्रुयै पुलिसनि आखायाव गथायनानै ला ओमफ्रायो दा मैयानि घटनाखौ आङो बुंफिनबावनोसै सनितपुरनिखौ आरो उल्टापानिनिखौ उल्टापानिनि केसा जाहैबाय बिसोरो दाख्लैहाय बे आनन्द होननाय साइडआव बे आनन्द होननाय बे मा होनोमोनलाय आनन्द बाजार चिरां गोलैयो आरोखि बे सरलपारा नङा बे जायगा जाथाय जाग्रोनाया बे थिख्लागुरि मिलन बाजार साइडनियाव जानाखि घटना जादों मोनायाव थांनाय सानसे सिगां फैसा लांदों 2 लाख थाखा लांदों सना रुफा लांदों होननायाव इनभल्भ दंमोन बे माबाया मा होनोमोनलाय सानसुला औवारिया बेयो न'आ क'क्राझार माबानि मा होनोमोनलाय कुसुगाव साइडनि खासिबारिनि बे मानसिया बेखौ जेब्ला हमनानैहाय खारदों ना मादों होनदों जोंथ' पुलिसफोरनि बुंनायसो बियो खिन्थु एनकाउन्टाराव थैदों होनदों माने गाव जादों खारनायाव बेखौ जोंनो मैया खोन्थाफैदों ओमफ्राय बिसोरबो दुखु फोरमायफैदों जोंबोथ' बिदि गावनो सानाखैमोन नाथाय आखायाव हाथियार दङ बेखायनो जोंखौ गावनायखाय जों गावनांदों मैया खोन्थाफैना लादों आरोखि बिसोरबो दुखु फोरमायदों गेजेरावहाय थारमाने जोंबो बेबायदि बर' लाइमोनफोरखौ बिदि गावनो जोंबो लुबैया जों थैजानोबो लुबैया होननानै बिथांमोनाबो फोरमायफैदों दा साननो हागौ दा माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियायाव नुयो उमुक लिरो माबा माबि लिरलाबायो दा आसिहल आङो दा NLFB जानाखि जों संगठन दङ मोननै केम्प दङ जोंना दा मोनसेया जाहैबाय उदालगुरि नैबे दा प्रेस मिट होनाय जायगा मोनसेया दङ क'क्राझार दा बे मोननै केम्पआव मा प्रब्लेम जादों मा प्रब्लेम जायाखै बाहेरनि मानसिया बारा मिथिया जों मिथियो बांसिन जों मा फेस जायो
मा फेस जायाखै जोंनि सावरायनायाबो आवगायलांगासिनो दङ जेब्ला मोनसे स्टेजाव आवगायहां जायो अब्लानो मोनसे प्रब्लेम क्रिएट जानानै होयो दा आङो बिटिआर गभर्नमेन्टखौबो खावलायो जाहाथे जोंनि सावरायनायावहाय बिथांमोना बे हेफाजाब दाहोथों नाथाय हेंथाबो दाहोथों आं बेखौ खावलायो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो दा रावनिफ्रायबो जों फाइनान्सियेल हेल्प मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै सफैयो खिन्थु केम्प मोननै सालायनो बे हाया बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायथ' जों मोनखाया होबा लागोन आरो होखायाबा आरो जों नाङा जों खस्थ' खालामगोन आरो आंनि गासैबो जानाखि मावथि लोगोफोर दङ एनएलएफबिनि जानाखि दा केडेट्सफोर दङ जायहा एसे बोराबनानैहाय बिदिनो एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावनो ओंखारलांबाय जानाखि दा थालांबावनाय केडेट्सफोर दङ आं बिसोरखौबो खावलायो गासैखौबो जोङो नंगौ हारिनि मावनो थांनो नागिरनायाव जों खस्थ' मोनखायो खस्थ' मोननानै सानसे मोनजायाबादि दुखु मोननांगौ साननै गस्ला गामसा जुदि मासाव जुदि मोनाबादि दुखु मोननांगौ बेबायदि गैगोन नांगौबा ज' राननानै थागोन ज'यैनो खस्थ' खालामनांगोन खिन्थु फिथाइया सानसेबाबो थाहैगोन आं बेखौ फोथायनाय दङ जोङो ज'यै खस्थ' खालामलांगोन जानाखि केडेट्सफोर दङ आङो दहायबो रायलायबाय मैयाबो रायलायदों मैयाबो बुजायदों सेंग्राफोरखौ मोनजाबा जागोन मोनजायाबा राननानै थागोन खिन्थु जोङो एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ मावथ'वा जेब्लानासिम जोंनि थांखियाव सौहैया उनावहाय थांखिया सौहैया जुदि सौहैयाबा बेहाय जोङो माबा मोनसे डिसिसन लाफिनगोन सोमावसारनायनि बेलायाव खिन्थु दानि मुहुर्त टाइमाव जोङो माला सोमावसारफिनगोन जों मा खालामफिनगोन जों बेखौ फोरमायथ'वा खिन्थु थांखियाव सौहैयागौमानि जों नाजाबाय थागोन जोङो बिदिनो थाबाय थागोन आरो सोरबाया बुंसावो ओइ माबासो सिसफायार नङानो सारेन्डार जानाय जोङो एनएलएफबि आफादा जों सारेन्डार जायाखै जेब्लानासिम जोंनि थांखिया सौहैया जों मालाबाबो सारेन्डार जाया हाजार जन मानसिया थैलांखाबाय आरो हाजार जन थैबावनो आरो रेडि जाबावनानै थायो जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा जों दा बे बिदियावसो दङ खिन्थु गाज्रियै नङा जोंनि थैजों जुदि बड'लेण्ड सोरजिलांफिननो हायोबा जोंहालाय माथो खहा माबा मोनसे जुदि मोनलांफिननो हायोबा खिन्थु जोङो सोरखौबा खहा खालामनानै सोरखौबा माबा खालामनानै जों बड'लेण्ड लाबोनो जों बिदि हाया गावखौ बावसोमनानै जुदि लाबोनो हायोबा बे साबसिन आरो मोजांसिन दा बेखायनो बे प्रेस मिटखौ लिंहरनाया बेनोमोन दा नोंथांमोननिखौ दा हामलायनाय बावबाय आं आरो जोबनायावहाय फैबाय जों लिंहरनायावहाय मोजां मोनदों आरो आङो गासैबो जानाखि बर' रायजो राजा बिथांमोनखौबो आइ आफा आदै मादै आदा बाजैमोनखौबो खावलायहरो जोंनि आफादाखौ जों दा बबे लामाजों जों लांनो नागिरदों नोंथांमोना फैबाय थानाय समाव नुलांगोन मा मावलांदों मा मावलाङाखै आरो बेनि प्रेस मिटनि गेजेरजोंनो जानाखि नोंसोरो जुदि बिसोरखौ नुयोबा डाइरेक्ट जोंनि इनफरमेसनखौ हरनो नाङा बा जों नाङाबो खिन्थु लामा सामा जुदि बे जानाखि दा जोंनि सेंग्राफोर दङ एन्टि ससियेल एक्टिभिटिस मावनो ओंखारदों बिसोरखौ नोंथांमोनाबो बादा हो बुलाय बुसाय दाखालाम गावजों गाव एसन एब्रबो खालामलांनो नाङा आं सिगांनिफोर बायदि बाथ्राफोर बायदि उमुक जाबाय उमुकनि पार्टिया उमुकखौ होसोयो बेबायदि जिनिसखौ आङो बे दानि थासारियाव आं थासान्दियाव एनएलएफबिनि आफादगिरि आं थासान्दियावहाय आं गावजों गाव मालाबाबो थैनि बाना गैयैनो लुबैया आरो जोंनिफ्राय मालाबाबो एसन एब्रब जानाय नङा गोजोन्थों